थ' लोगोफोर कमेन्टखौ जों फरायनोसै आरोना। प्रदीप कुमार ब्रह्म लिरदों बे खान्थाल थेफानि खुगाया मोजां नंमारालै। नंगौना नङा बिथाङासो मिथिसिगौ दै। थ' नेक्स्ट कमेन्टखौ फरायलायनि। हायनाया लिरदों दानि जुगनि हाबा जानाय हिनजावफोरनि नेमखान्थिसो जाबाय। नंगौना नङाब्रा? थ' नेक्स्ट कमेन्टआ जादों जारौनि नोंबोथ' निजोराजों सेम आखल दिन्थियो ना? नंगौ नामा? थ' प्लिज नेक्स्ट कमेन्टआ जादों सोमावसार हाय गुन्दा। मैदोमखौनो बुंखादों खोमा। थ' प्लिज नेक्स्ट कमेन्टआ जादों बिमल सैमा फाग्ला बायदि बुखिबाय थायो खुगा रुमायगोन ना रुमाया हिनजावबा बुहुमखौनो गावग्रा होजोबसिगौमोन नामा नोंलाय? थ' प्लिज नेक्स्ट कमेन्ट कुमार मालायनि गाज्रिखौल' नुयो बिगुरा गावहा दि होसो जादों बेखौ बावबाय। होसो जादों नामा मैधोमा? थ' मैधोम आदाया बिनि कमेन्टनि रिप्लाइखौ होनांगौ आरो आंनिबा। थ' प्लिज नेक्स्ट कमेन्ट देरहासार कुकिं मास्टारसो नोंबो। एक्सुवेलि बेलेग जानांगौमोनदां। थ' प्लिज नेक्स्ट कमेन्ट सैमा साला गुन्दा सासे हायना लिरदों नोंबो गदाय लाग्रासो खोमा। थ' प्लिज नेक्स्ट कमेन्टआ जादों एलबि निफ्राय मैदोम गुन्दाया माथो गुवाहाटीनि रेड लाइटआव गिदिंग्राफोरखौ बोखांना गावनि रुमाव लाना जहैयो आं फरायलालै नोंसोर फरायना नायबाय थादो इनै।